मा जाखो बुंदो। नोङो आंखौ प्रप'ज खालामबा नोंदि आंखौ प्रप'जखौनो खालामनाय नंखायाना। जुदि प्रप'ज खालामोबा आंखौ एक्सेप्ट खालामगोन ना खालामा बुंनाय। बिल्डिं सायाव थानो मोनसिगोन आङो बिल्डिं न' मोनसिगोन। औ आइ भाग्य गोनां मारहाय आंनि फिसाजोआ। र' ओमफ्राय आइ बिनिया माथो गोसथोनाय दङनो। दा गोसथोनाया मा जागोन? मा खालामगोन गोसथोनायखौ? बेखौ बाद होलै आयै, बेखौ बाद हो। बेखौथ' टिल्लुआ मोजां मोनखालानो, ओरैनोसो रायज्लायफ्लाबाय थादोंनो। जेनेबा बे सिख्लाखौ बियो जेबो दाय मोनाखैना, हरखाबनो ब्रेकआप होद्रायनोबो हायानो। जेनेबा सुइसाइड खालामनो गिदोंनो बियो। ओमफ्राय बिदिनो लासैनो 10-15 दिनसोनि उनाव बेखौ ब्लक खालामना दोनसिगोननो। अबेसे नंमारगौबो। बिदि हरखाबनो नागारनाङा र', अबावबा गावनि जिउखौ फोजोबना लानोबो हानाय। लासै सेया खालामबाय थानो हो बेखौ। ओमफ्राय बियो होमबानियानो एकजा जालांगोन बेनि गोसथोनाया। औ आयै, बेबो मिथिखागौ। बिदि होननानै सानफ्रोमबो रायज्लायबाय थानो होना एबारनिफ्राय। बिदिनो लासै ओमफ्राय 15 दिनसोनि उनाव बेखौ गारथारनोसै आं। बे साननैसोआ बेखौ बेफोरबायदिनो खालामबाय थानोसै। फैसाखौनो गाबोन खेबसे खुलिबावनोसै। दाथ' ब्लक खालामना दोनबाय आं। ओमफ्राय आरो गाबोन आं गावगायनो नाम्बार गोदान बानायनानै आं हरबाय थागोन। ओमफ्राय आं बिजि मोनगोन ना, आंबो थुगोन आंनि नाम्बारजों। ओमफ्राय बिजि मोनबाथाय होखानोसै बेखौ मस्लाया। हेलौ, मा खालामदों? दङ। माबा, आङो दानि आंनि गार्लफ्रेन्डखौ रायहरबाय, ब्लक खालामबाय। माने सोरबा लोगोजों रायज्लायदोंमोननो। ओमफ्राय आं दसे सम वेटिं मोननायावनो दोखो रायबाय, सोर हौवाजों लाइन मारदों, सोर हौवाजों रायज्लायदों होननानै। दम होखाबाय आं बेखौ। बिदिनो नागारनांसिगोन बेखौ। माने वेटिं मोनबानो माने दाय होनोसै बेखौ। सोरबा सेंग्राजों लाइन मारदों होननानै बिदिनो दाय होनानै बेखौ लासै नागारथारनोसै। र' थेवब्लाबो बे 15 दिना थाथोंसै र'। 15 दिन नांलायनानै बेखौ नागारथार। बेना मोजां मोननायानो दंखायो, आं नोंनो खिन्थाखाबायानो। आरो मोजां मोननायाबो बोसोरसे बा बोसोरनैल' जायाखैना, दिनै 6-7 बोसोरसो जाबायनो। 6-7 बोसोर जाबालाय माथो जाबावनो दे आदा। दा टिल्लुनो गार्लफ्रेन्डखौ नांखालायानोबा।